बेक टु फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जनालिजों गासैखौ बरायहरबाय ओमफ्राय जोङो बेटुखौ अंगनबादि स्कुलाव लांनो नागिरदों ओमफ्राय ओरैनो दाथ' जेबो क्लास जाथ'वाखै नालाय स्कुल गिदिरफोरावबो माने मार्चनिफ्रायसो एबार क्लासा स्टार्ट जायोनो दानिया ओमफ्राय दा एडमिसन आरि जासावगासिनो दङ ओमफ्राय उनावहाय इखौ ओरैनो दिनै लाइन माने दोनहै नायनो नागिरदों आरो मा बायदि जायो बियो जि थागासिनो इयो ओमफ्राय नै आंनि स्कुटिया होख्लायलांगोन इजोंनो ओमफ्राय लेखाखौबो नै लादों बेगखौ सुवाखै इनिखौ बेगखौ सुयैखायनो माबादों इखौ माबा फैलाय नो होमबा नों इखौ माने स्कुल गिदिराव हैनायनि सिगांनो इहाय 10 दिनसो लांग्रोनायनोसै नामा इदि होननानै दिनैनिफ्राय लांनो नागिरदों आरो दाख्लैनिफ्राय लांनो सानदोंमोन आं ओमफ्राय बिदिनो गुजुनाय आरिनाय जाबाय थानानै आंना देहाया बोरैबा जानानै थांनाय जायाखैमोन आरो दिनै लांनाय नायनि र' गारि खुलिया क्लास बा जागोन ना जाया माबायाव माबाबो जागासिनो एग्जामबो जागासिनो दानिया एसे सोलायजोब्बायना सिगां निउ इयारनिफ्राय क्लास जायोमोन ओमफ्राय उनाव दानिया माबा मार्चनिफ्रायसो जाग्रा जाबायनो गोदान क्लासआ दे फै ओइ इखौलाय मानो लानो नागिरदों इखौ लाया इखौ दोन हारसिं गाखोयो दे हमथादों आङो दे इखौलाय मानो माबादो दे गाखो दे उथे दे मा जाखो मा ओइनि मोजाङै गोलैया दे थां थाङा नोङो थां थाङा इयो जाय खायलेंलें दोननायखाय माबादो नङाबा गाखोयानो ओइलाय जाबायना मोजाङै हमा आथिङा गुवार खालामना लाबाय था सेन्देलारि ओं आथिङा गुवार खालामना लाबाय था थांग्रोनोसै मा खालामहैगोन स्कुलाव मा औवा औवाल' लाजिलायदो माला थांग्रोनि आङो र' साइकेल सालायनोसै साइकेल सालायगासिनो लामाया मा मा हा मान थाथ'नो सेन्देला गन नायदो ओइ र' होमबा जायालै बिसोर सेन्देलानो गन नागिरलायबायनो नै है स्कुलाव थांनो नायदोबा हा थांलायनोसै आरो बर' दा क्लासासो जागोन ना जाया आरो स्कुला क्लास जाया नामा इसना क्लास जाया नामा इसना गथ'फोरना क्लासानो जायानो एग्जाम जाबाय थानायखाय गथ'फोरनि थांनोसै न'आव थांसै बा अंगनबादियाव फोरोंग्राफोरा फैयाखैयानो हा ओइ जाम्बा फैगोन इसोरना आब'मोना परिखा जोबा फैफिनगोन जोङो जे थांथारनो स्कुलाव थानो गासैना ओइनि हे गाबा इनि परिखा जादों ओइनि रिसिमा मादैया ओइनि टाटा होनहरदो दे टाटा होनहर नों जि गाबाय स्कुलाव हे इदि जायो सोरबा इनि दा फैफिनगोन फैथ'वाखैनो अनजालुआ मेथाइ लानानै फैफिनगोन मेथाइ ओइहाय सगाव ओइनि स्कुटि आला फैदो बासा थांफिनसै दा जे बोथोरा दिनै एकदमबारे अखाबो हाया माबो हाया दहाय फुङाव एसे थाइफ्रिदोंमोन गैलालाय नङाखै बोरै गोरान जाजोब्बाय जों गामिया फुला न'आवथ' थांनो नागिरदों ओमफ्राय दा फैफिनगोन बेनो जाहानि न' सफै इखिनाव एसे बोलो होनांगौलै इखिनाव एसे बोलो होनांगौ गुलु सफैबाय औ थांबाय
स्कुलानो जायासै साला जालायबो मिन्थावसो स्कुलनिफ्राय फैखांनानै अबस्था अखा फ्रि फ्रि थाइफ्रिबाय दिनै एसे बुरजा हाबाबो जागौमोन ओमफ्राय आं नोंसोरनो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों आङो बेटुनो माबायदि मुलि मैगं बानायनानै जाहोयो नाय बेहाय मान्दिया मा होनोमोनलाय इखो माबालै मानिमुनि फिसा गिदिर इसे लाजोबो आङो स' ओमफ्राय इयो बांसिनानो नै बिदि लाव बिजौ बुथुवा ओमफ्राय नैबे खुदुना ओरैनो बेटुआ बेदर फिसा बारा जाया ना आरिबो बारा जाया खिन्थु बेयो नै बिदि मैगंनो आलुजों एवनानै होबा लाव बिजौ ओमफ्राय उनाव नै बेफोरो खुदुना ओमफ्राय उनाव बुथुवा बिदिखौ एवनानै होबाथाय जायो ओमफ्राय आङो ओरैनोथ' नै बिदि मानिमुनिफोरखौ जानो नागिरा बियो ओंखायनो आङो मा खालामो नैफोरबायदि मैगङाव जेनेबा बियो जि मैगंखौ जायो बेखौ बुरजा लानानै ओमफ्राय उनाव नै बेफोरखौ मिक्स खालामनानै होयो होमबाना बेयो पात्ता मोननो नागिरा बेयो जाबाय माइसुन्द्रि ओमफ्राय मानिमुनि फिसा गिदिर लादों आङो बेहाय हाबसो जोबनानै थाबाय मानिमुनि फिसा गिदिर ओमफ्राय जोग्लावरि लायो ओमफ्राय बेहाय मोनब्रै मोनबा जातनि मैगं दंहाय मोनबासो जातनि मैगं दं खोमा बेहाय आङो सब मिक्स खालामजोबनानै बिदि आलुजों बेखौ संनानै होयो आरो ओमफ्राय बिदिबाथाय पात्ता मोननो नागिरा ना आलु होगोन बेहाय दरसे ओमफ्राय उनाव बेखौ दसे टेप टेप बानायनानै संना होसिगोन आरो ओमफ्राय टेस्टआथ' नैबेफोरनिनो जासिगोन जि बुस्थुआ बेहाय बुरजा दङ बे लाव बिजौनि ओमफ्राय उनाव नैबे खुदुनानि बेखौल' जायो ओमफ्राय बाखि बेलेग मैगं संबाथाय नागिरा जानो नागिरा आरो बे दस्रा मैगं संबा खिन्थु बिदिखौबाथाय बिदिजों बिराद ओंखाम खहाबो बेना ओमफ्राय आलु फ्राय बेखिनिल' ओमफ्राय आलुखौथ' खदायबो जाहोबाय थानो हायाना फ्राय खालामनानै एसे बोरैबा जायो ओंखायनोथ' आङो बिदि गोथां मैगंबो बिदि बुथुमनानै जाहोयो आरो बेनो बेनोसै ओमफ्राय दा आङो संनोसै नायलाय बेनि जादा मा खालामनाय जादों नोङो नाय अखायावनो गेलेबावबाय मानो अखायाव गेलेखो नोङो सेन्देला बोरो आयु साहा लोंगोन नङा ओमफ्राय बिदि सागरथा गाइखेरनि फुदुंनानै सिंग्रा गुदुं गुदुं जानो मोनबा खिन्थु दा सिंग्रा गैया साहाखौ लोंनोसै जोङो आं बेखौ दा दसे उनाव संनोसै साहा लोंग्रोनानै ना मा आंजों रायलाया आंजों मानो मस्ला मोनदो होनदो नाय मस्ला मोनग्रा गथ'खौ नायनि आङो मा मावदो मस्ला मोनग्रा गथ'आ ओमफ्राय खुगायालाय मा नांजोबखो हा खुगाया मा नांजोबखो दाबो मस्ला मोनबावदो ना आरो मस्ला मोनबावदो ना मोनगोना मोनाखै मस्ला ओइ मस्ला मोनबावगोन ना मोनबावाखै मा मोनाखै माथो मोनदोलाय मोनाखै इहाय नांजादो ना नोङो दा बा मस्लाखौथ' मोनगासिनो नोङो आरो आंजोंबो दा मस्ला मोनबावगोनसो नोङो मिथिगोन ना मा मस्ला आंजों मोनगोन मस्लाया गुलु मा मस्ला मोनगोन नों आंजों साननानै नायलाय मा मोना होनांगोन नामा नोंखौ मस्ला हा ओइ मस्ला होनांगोन नोंखौ इहायबो मस्ला मोनबावगोन र' नोङो इहायबो मोनबावथारगोन नोङो मस्ला इहायबो मोनबावथारगोन नोङो मस्ला जायखिजाया नों मस्ला मोनगोनानो आं नायबायसो थादोंना नोंखौ नायबायसो थादों नोंखौ दिखौ मानो लिरलादो इहाय दोन लोगोफोर जोंहाना दिनै गाइखेरा नै बेखिनि ओंखारदों 1.5 लिटारसो जागोनदां ओमफ्राय गाइखेरा बारा गथा नङा माने मोसौ फिसाया बारा गोबाव जायाखै नालाय ओंखायनोथ' जानो हानाय बारा गथा आरो बे जोंहाना बे मोसौ गोजाया बेना बांद्राय गथा गाइखेर ओंखारखाया खिन्थु आगोलाव मोसौ गुफुर दंमोन आरो बेनिया फिसा गोरलैबाबो गाइखेरा एकदमबारे गथा जायोमोन आरो नै बेना जाया बे साहा फुदुंनानै लोंनोसै आङो दिनै एसे स्टेन्डार्ड लेभेलनि साहा लोंसै है र' गुसु जाथो नै ini nengnya ya angni gila ini gila lai happy rainy day apa ini sih rainy day आं बिराद मोजांसो मोनो बिदि बोथोरखौ माबाखौ दैलां बोथोरखौ खारन आंना साइनासा गैया जायोना होमबा बे टाइमावहाय खस्थ' मोना आङो ओंखायनोथ' बिराद मोजां मोनो आङो गोलोम बोथोरखौ गोजां बोथोरबाथाय आं हाया ओमफ्राय नै बेखिनिया सुनानै लाबोखांबाय आङो ओमफ्राय बेहाय आलु दरसे होफागोन ओमफ्राय पियास ओमफ्राय सामब्राम गुफुरखौ गथा होफागोन आङो आलुखौबो हानानै लाखाबाय
बिदि नङाबाथाय जाया बेखौ ओंखाम जाहोनाया गोरलै नङा ओमफ्राय नोंसोर मा मैगं जागोन मा ओंख्रि जागोन दा बेखौ बुंनोसो जाहैबाय ओमफ्राय सिगाङाव मा जादोंमोन जोंहा दैज्लाङावहाय इथ' माबा जायोमोन नालाय नै बेखौ जोगोनार बिजौखौ ओमफ्राय जोगोनार बिजौ जायैनो जोंहा इनि थाखायनो सङैनो जोगोनार बिजौखौनो जानो गायनाय जालायदोंमोन आङो जोगोनार गथ'फोरा इमान पावार दङ इसोरनि लुबैनाय बायदिखौ संनांगौ जायो ओमफ्राय आरो मोनसे खोथा बुंबावनो दङ आंहा दाखालि जे आं सर्ट मुभि होननानै बुंबाय थादोंमोन जे जाबा जानानैलाय बिसिग्रा गथ'फोर माने होयिनि कारना बिदि जाहैदोंमोन जे माने गथ'फोरा नेक्स्ट शुटिं लाफिननायनि उनावबो केमेरायावनो नायबाय थायो ओमफ्राय उनाव बारा मोजां जायाखैमोन सर्ट मुभिया ओमफ्राय उनावहाय आं आरो गोदो मा होगोन ना होआ बिदि सानैफ्राय गथ'फोराबो सोंफैबाय थायो मा जाखो मानो होआखै होननानै मा होननानै बुंनो आङो ओमफ्राय जायाखै नोंसोर दा इदि होननानैबो बुंनो बोरैबा मोनो दा खारन आं सोलिनानै बानायनाय बेनि थाखायनो दा जिबाबो जायोबाबो जायाबाबो इसोरो नायथोसै इदि होननानै दा आङो होनोसै इदि होननानै लाबाय आरो माने काट कुट खालामै जिखिनि एसे जादों बेखिनिखौनो होनोसै आरो बारा मोजांथ' जायाखै मोजां बारा होननानै बुंनो हाया मोजाङानो बारा जायाखै दा गथ'फ्रा बुंबाबो बोरैबा मोनलायगोन बारा मोजां जायाखै होननानै माने बिसोरो केमेरायाव फैफेरखाया नालाय मानसि गिदिरानो माबायदि जायो केमेरा बिदिहाय मिथिया गुबुनानो मानसि गिदिरानो बिसोरथ' उन्दै गथ' केमेरायावनो नायबाय थायो माने ओरैनो जायो डायलगखौ होखांबाथाय ओजों नाहरनाय ओमफ्राय मायबा खालामनाय ओजों थाबाबो ओजों इदिला नुखाजोबो आरो मोनफ्रोमबो सनाव ओमफ्राय एसे एनै काटकुट खालामनाय ओमफ्राय डायलगफोरखौबो मालाबा सोनानै होनाय बिदि गोजा आरो सब सनानो दा आरो बिसोर होनबायबो थायो नालाय ओमफ्राय आं होथारनोसै बिदि होननानै ओमफ्राय दा बे भिडिअखौ गाबोन आपलड खालामगोन नालाय गाबोन 2 तारिख जागोन दा गाबोन 23 खोमा गाबोन 23 जायोबा 24 खालि होगोन ओमफ्राय उनाव गासिबो नायलायदो मोजां जा गाज्रि जा गथ'फोराबो खस्थ' खालामबाय सानसे माने ओंखाम ओंख्रि हाबलायनानै ओमफ्राय माने गथ'फोरानो एसे खुसि जाथो होननानै आं आपलड होथारनोसै आरो ओमफ्राय नोंसोरबो नायदो ओमफ्राय नायनानै अननानै शेयार खालामलायबानो जाबाय गासैबो बाराथ' मोजां जायाखैयानो होनजायो होमबाबो नायसावनो आरो बेखौनो आङो 24 खालि होगोन बाखि सब जाजोब्बाय मिउजिक सिउजिक होबाय ओमफ्राय किसुमान बुस्थुफोरखौ स्ल' मोसन स्पिड मोसन बेफोरखौ एसे खालामबावनो दं आरो ओमफ्राय बेखौ दा ओंखाम जाखांनानै जिरायनोसै दसे ओमफ्राय बेखिनियानोसै आरो ओमफ्राय दा आङो बेखौ संग्रोना लाग्रोनोसै हाबाय ओमफ्राय बेखौ हानि र' एबारे ससे गोलाव स्पिड होनानै खालामो बिदि मिस हानानै लागोन आङो बेखौ माबानांगोन लागोन बेखौ मिस हानानै लागोन आङो Jangan gitu ya. Kita langsung beres ya. Selesai. Wih, tahu kan? Masa mau lagi? Ikan. Oh, coba. Gimana kabar tadi? Oke. Sami. Oke, ma, zagan gesaनो गैला सेस. Zat sih. Ses, orzo deh nang singlah. Oke, alu kena kebawa siang nih. Mana, dia belum kena lagi kan mana saya gider perazana. Ada istilah bersama apa ya? Ikan jatuh sih, isi. Oke, guys, sebenarnya nih deh mal mata lapsing nih. Hai songi lain sih. Dah. Oke betul. Guys, sebenarnya mbak. साराया जाबाय दुंखाबाय थावबो होखाबाय ओमफ्राय आङो नैबेखिनि बुस्थुखौ होगोन सामब्राम गुफुरखौ आङो बिदि माबानानै लादो बिगुर गारनानै गैया ओमफ्राय बानलु थाइसे बानलुबो जाहोदावनांगो नङाबा उनाव जानो हायि जागोन थावा एसे गोथोसै थावा गोबाय दा होना आङो जोंनो संबाथाय माबा होनानै होयो बेहाय जिरा खिन्थु दा गुलुल' संनायखाय जिराखौ होना आङो सामब्राम गुफुरानो जागोन रायलाय जाबाय बारा खाम होला बाराद्राय खामखौ खुंहा गथ'फोरखौ जाहोनो थिग नङा औ सबाया मा गुलुनि
दैज्लाङावबो मानसि गिदिरा इमानफोरखौ जाहोनानै होआ संख्रि होनोसै आइदै हालदै बास दाबायदियाव जोगोनार बिजौआ हाबा बोरैबा खि मोनामनाय मोनहाय आङो दैज्लां बोथोरनिखौसो बास दैया रबजोब्बाय दा एसे दै होनानै होनोसै आलुफोरा रुइनायनि आङो हले दै होआलै खिन्थु दा आलुआ एसे रुइनायनि होना होनोसै आलुआ रुइखाबाय गोरलैना होमबाबो होबाय आरोलै माथो जानोनो खोबना होबावनोसै मावसिसि ओमफ्राय नैहाय जि गिदिर गन्थं गुंग्राय गारै गारै दोला लांजोब्बाय नै दैयालाय माबाबाय ओमफ्राय एसे एसे ओरैनो होनोसै आङो जाहाथे सब ओंख्रियानो मोजां मिक्स जालाङो मोनबाय दा बियो खांनोसै आङो खोबनानै गाबदो मानो गाबदो मानो गाबदो ओइ ओमफ्राय आं दौगोन मानैहाय माबालायनांगौ बिराद माबाथार बेखौ खायसोथार ओंखाम दौनाया मुथुथे नांलाय खमलाय ओइलाय फैगोन ना अख्रा आखायावनो ला आंसो दौगोन ना नोंखौ आंनो जानोबो लाखाबाय जाय ओंख्रिया गोथाव नङा फेरनखायो बियो जादों माने ओंख्रिया गोथाव गावनि गोसोनि बायदि फेरनफिनदों माने गावनि गोसोनि बायदि जायाखै गोथाव नङा जै फेरनफिनबाय जाहोनो हाला आरो बेखौ सावग्लिनायावनो 5 मिनिट नांगौ Otakku saya selak. जोगोलावरि होनाया मोदोमफ्रु जालायदों आरो मानिमुनि फिसानि मोदोमनायखौ ओरैबायदि मोजां मोनो आङो मानिमुनिखौनो मोनजायाखै देग्लाय फिसा एकदमबारे आङो जि जानो लुबैदों खानो थांगोन र' दाहाय अखाया गारोबा हाय बबा दंसोयो दाना दुब्लियाव बेसर फोजोबो नालाय मानिमुनि फिसायानो रज'ला जाखांसिगोनानो दौखांसिगोन एसे दंबावो ओमफ्राय इनो ओंखाम दौबाथाय आखाइफोरा रानथाबजोबगोन प्लेटफोराबो रानथाबजोबगोन जि गोबाव ओंखाम जाखायो आरो नायदो अखा हानायखायसो खाथियाखै नङा बै खाथिनि मबाइला सिबाय मबाइला सिगोन अबाव थांनायदों नुवाखै दाबो इनो ओंखाम ओइनो मबाइलखौ इनो अबाव थांनायदों फैदों जाजोबनोसै दौबाय थांनोसै आङो ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन नेक्स्ट भिडिअ मोनलासै मोजाङै था अखा बोथोरनिफ्राय आंना जालायबायानो दा हराव आरो 10 बारसो जाबाय खोख्लैनाया आंनि मबाइलखौ इदिनो मैया